हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। जानो हागौ नोंथांमोन गोबाङानो हमदां मोनखाबाय बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' बेनो जादों लोगोफोर, बे बोसोरनिनो गोदानै दिहुनजानो गोनां प्रबीन मैथा बर' बिथांनिनो स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन खालामनाय मोनसे आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों अख्रां गंसे। बे सावथुनावनो गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन फावखुंग्रि पूजा मुसाहारि, फावखुंगुर बिबेक गयारी, लोगोसेनो फाव खालामनाय नुनो मोनबावगोन मुंदांखा दांखो लोदो, पेटारसन, प्रबीन मैथा बर' आरो गोबां फावगिरिफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। स' आसा खालामो नोंथांमोना बयबो बे सावथुनखौ नायनो थाखाय नेनानै थागोन। मानोना बे सावथुनाव जोङो जौगाफुनाय फावखुंगुर बिबेक गयारी बिथांनि गिबि खेब फाव खालामनाय नुनो मोनगोन। स' लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे सावथुननि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।